गिबि गिबि नोंथांमोननि चेनेलखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। जोंहा दिनै 22nd BTC एकर्ड डे आरो बे एकर्ड डेआव जों दिनै सेलिब्रेसन बानायदों आरो जोंनो बे सेलिब्रेसनखौ बानायनो थाखाय जोंहा डिस्ट्रिक्ट बा सेन्ट्रेलनिफ्राय जोंनो निर्देश हरदों। जोंनि 40टा जिल्लायावहाय बा 40टा समस्तियाव प्रत्येक समस्तियावनो जोंहा दिनै 22nd BTC एकर्ड डेखौ जों सेलिब्रेसन बानायदों प्रत्येक ब्लकआवनो आरो डिस्ट्रिक्टआवबो गावबागाव बानायगोन बिदिनो आरो टटेल जोंनाव 13टा BCDC बे 13टा BCDCनि गासिखौबो जोंनि BPF नि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि प्रमुखै मोनब्रै उइं दं पेरेन्ट वुमेन बा BSC बेखौ लानानै जोङो ज' गासिबो बा माइनरिटि सेल गासिखौबो लानानै जों दिनै बे सेलिब्रेसनखौ फालिनाय जादों। निस्सय जोंहा मोनसे एग्रिमेन्ट जाबाय जोंनि बर'नि सोमावसारनायाव 1993 आव जोंहा BSC एकर्ड जादोंमोन उइदिन स्टेट बाहाय जों साफिसियेन्ट मोनैलाय जोंनि नेताफ्रा BSC एकर्डआव जोंहा माखासे जों खामानि मावनो हायि जादों इन्डिपेन्डेन्टलि बेखौ लानानै आरो जोङो डेम'क्रेटिकलि जों आन्दलन खालामनानै 2003 आव जोंहा जोंनि BLTजों सार हाग्रामा दैदेननाय BLTजों जोंहा मोनसे गिदिर एग्रिमेन्ट जादों सुक्ति जादों जायखौ होनदों BTC एकर्ड 2003 आव आरो बिनि उनावहाय फैबावबाय 2020 आव BTR एकर्ड। दा नायोब्ला मोनथामबो एकर्डनि गेजेराव सबसे साबसिन सबसे स्ट्रेंथसिन सबसे गोहो गोरासिन सुक्ति होनोब्ला BTCआनो। दा बेनिखायनो दिनै जोंनि BTCनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ मिथिनो मोनबाय नुनो मोनबाय नंमारगौ BTCआनो सबसे साबसिन सुक्तिमोन। मानो होनोब्ला BTCआव जोंहा आयेन मोनबाय जोंहा 8 सिडिउलाव थिसनजाबाय बेनिखायनो जोंनि BTCआनो सबसे गोरासिन बा सक्तिशालिसिन मोनसे सुक्तिमोन होननानै दिनै जोंनि BTCनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं रायजो राजाफ्रा बुजिनानै दिनै जोंनि हाग्रामा सार दैदेननाय BPF दोलोखौ लोब लोब जेरावखि थाङा रायजो राजाफ्रा जोंनि दोलोखौ मोजां मोननानै ओंखारबोयो। बेखौनो दिनै नुबाय रायजो राजाफ्रा 2020नि सिगां बिथांमोना इलेक्सननि सिगां बिराद मोनसे स्ल'गान होदोंमोन परिबर्तननि नाम लानानै घरे घरे साख्रि होगोन। दिनैथ' मिथिथारबाय BTCनि रायजो राजाफ्रा मा साख्रि जानो लोंनोनो गैला बिथांमोननि दोलोनिफ्रायनो जोंनि सिगाङाव अनेक फैयो लोब लोब जेबो गैला जेबो मावनो हायासै बे सरकारा जों बिदि सानाखैमोन बे मानसिखौ बिदि एथ'ग्राब थगायगोन होननानै दिनै अपेन नुबाय रायजो राजाफ्रा गासिबो बिथांनि मावनायखौ जोंहाथ' बहाय बुंनांगौनो दरखार गैला बादि मोनो बिथांमोननि दोलोनिफ्राय बुङो दिनै जोंनि सिगाङाव एकदम थगायबाय बे जोंखौ होननानै ओमफ्राय जोंहा जेबो परिबर्तन गैया जेबो गोदान गैया। दाख्लै जोंहा हाग्रामा सारा बुंदों बिथाङा गोदान खामानि मावदों बा धन्यबाद होदों बिथांखौ बै क'क्राझार टु कारिगाव लामायाव स्पिड ब्रेकार बेखौ धन्यबाद होदों जोंनि सारा बेनो बिसिनि गोदान खामानि आरो बेहाय जेबो डेभेलपमेन्ट गैया। आङो दिनैनि जोंनि 22nd BTC एकर्ड डे सेलिब्रेसनाव आं जोंनि BTC हालामनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायो आं मोनसे मेसेज होनो लुगैयो जाहाथे फैगौ 2024नि MP इलेक्सनाव जोंनि दलखौनो रोजा रोजा भट होनानै जयजुक्त खालामगोन आंहा मिजिं दं आरो आसा दङ आरो जों निस्सय जोंनि मोननै समस्तियाव क'क्राझार लकसभा आरो बिनिफ्राय उदालगुरि दरं लकसभा मोननैयावबो जोंहा जय जानाया एकदम खाथां बे क्लियार जाखानानै दङ। लानोसै ना जा दिनै आङो नैबे BPF पार्टियाव हाबफैनाय जाहैदों आं गोदोनिफ्रायनो UPPआव दङमोन दा UPPखौ आङो मोजां खामानि मावनाय मोनैलाय दा आङो नैबे BPFआव माने आं जइन जाफैनाय जादों आरोखि। UPP सरकारनिफ्राय आं जेबो मोननाय जायाखै जोंहा अनुरदय मोननांगौखौबो जोंहानो होनाय जायाखै ओमफ्राय गोदोनिफ्राय 17 बोसोरसिम थाबोनोबाबो दा आङो न'खराव जेबो अनसुंथाइ मोननाय जायैखाय आं दा नैबे BPFआव जइन जाफैनाय जादों आरोखि।